3 ai hỏi đi ai ấy là gì vậy à ra có check thấy à ra only to cái gì bác tại sao đấy không sudah cái sao có đi cái gì này cái 이ፈል레 이ፈል레 나자 서로 어이 아야 뛰어 오빠 아이 이 풀바리 말이지 이번 बैसागुनि एसे लकेसन नायथिंबायदों नै एक्टरबो दं बरिया हावरै थांसैलाय ओरै नायनानै फैबाय एबार ओरै थांसैलाय अबे नै लाब दंनो बे दंफाङा दा मोनोब्रा गासिबो मेगननि जोबना हनै हिबि सिदा जायोना नै दुब्लिबारिथिं फैलायबाय गोदाव सोराव नायथिंबायबाय बैसागुनि एसे बेरायलाबायबाय गामियाव बेरायथारैया गोबाव जाबायना ना मा होनो नोंथां नंगौ नंनायालाय बयथो बैसागु बुंनो जों गामिनि दुब्लिबारिनो बियो देखायफेराखैमोन आं जों गामिनि दुब्लिबारिखौ फाइनालि दिनै नुफैबाय होनदो आंबो बेरायैया गोबाव जाथारबायमोन दिनैसो फैदों बरिया जानानै दं लकेसनफ्रा वाट दा लकेसन जों गोदो बोरसि जाबा बेफोरनो जोंना लकेसनफ्रा नुबाय सेसा खारग्राजोब लामायानो नै बे दैखराव बेसेबां दुगैयोमोन जों आगोलाव बोरसि जाबा दाथ' जेबो साला बोरसिबो साला मारै जाजोबखोथाय गोमालांजोब्बाय माइरिबो मालायखौ माथो होननो मिसाखौ दानजार गिदिर गिदिर एम्बु मोनो बे दैखराव खालारा गोजाबाव नामा गाबोन फैनांगौ बे माबाब्रा मा होनो पनियाल दंफां पनियाल गागासो बाय मा होनो देलाय होनलाय आंथ' मिथिया फेमेल होनो बेखौ फेमिलि दंफां होनदो नैबे अदाल दंफां होनदो फिथाइया जा बरिया बरियाखाबायना दुब्लियाव ओंखारनायसैनो दुब्लि बेरायनोसै माने दुब्लि बेरायनोसैलाय दिनै मा जामारदों जेबो मिथिबावा फाइनालि दुब्लिबारियाव गाफैनो मोननानै नायलाय गोसोआनो स्रां मोनजोब्बाय हनै मालाय गाला बुद्राया फिसाजोमोन गुलायबाय हनै मालाय सन्थलाया फिसालामोन गुलायबाय बिबाजै बिमानि ओंखाम संनाय जानानै नैबे सेवरा बिफाङा बरियाखामोन जों बेहायनो एङेर गेलायोमोन फांसे दंबावोमोन आरोना ओमफ्राय फांसे बायबाय दा गैला स्लिम जाबाय फांसेल'सै देन्जार गराय बादि जाना दं होनोलाय जोमै नायना सेवरा बिफांखौ नायलाय एस बादि जानानै दं बिमाबो दाउराय बादि नुयो बिमाखौ ब्लगा जानला मोनलासो मिथिबायना गोदाव सोराव मोननायनिसो बेरायखानाय ओरैनो माथो बुंबावनो जानला मोनला फैनानै दुब्लिबारियाव बेरायफैलाबायबाय गोदाव सोराव मोनबाय हनै सानाबो दोबैहां जाबाय गोदाव सोराव मोनखानानैसो बेरायखाना आरो
मा बुंबावनो गोदाव सोराव मोनजोब्बाय थांगानो बेरायलागासिनो सेल्टा बुलेट सेल्टा बुलेटआ जों गोदोहाय जा गेलेयोमोन बरिया जानानै दं गान फायार गान का ये बुलेट है सेल्टा बानायालाय सेल्टा सिग्राया होनबाय सेल्टा सिग्राया गाव सिग्रा फ्रि फायारबो गेलेबावनो मोना सानैजों गावलाय फैसोरायो नैबे जायगायाव गाइसमोन दिंखिया थायोमोन नायनोसै र' दंना गैया ओइलाय दङथ' है दङ जाबा फै आंनो नुहरबाय वाय जिबौ नुखो जिबौआलाय जोंखौ मा खालामना होनांगौ बेथ' माबासो इलाय दङ दिंखिया दं इलाय बरिया औ इलाय माथो दङब्रा माखौ नै गाइसमोन देन्जार जाना दं लागाव नै देन्जार जाना दं बिदिबाबो खानसै आं एवजानोसै जौ बिदैजों लागायनोसै गाइसमोन खादो दे खादो दे बा हारसिं खानांगौ आरो नै लिसु फिथाइयाबो बिबार बायगाबाय बारगाबाय जाम्बालायलाय फिथाइ थायबायना नै खोजिमा बिदैया गाइसमोन बैसागुआव जागोन बेखौ अभार जाबा नै दाना फिलाव फैलायबायलाय लारा लारि किबा खेला बासाय जों गामिनि फिल बे ओरैजाय फैबाथाय हारसाफोरखौ लोगो मोनबाय आरो दे बारलाय सोमखोर बारलाय हादांथ' ओइटा हादांथ' ओइदेटा हादांथ' दे बार दे नापाम